After the MP election result declaration, Kampa Borgयारिया जोंनि UPPL दोलोआव जइन जासिगोन। पार्टी होनोब्ला सानैल' सोद्रोमा दंसै, बे जादों हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म। BPF दोलोखौ जों जुदि जौ फाग्ला राजखान्थिगिरि होनोब्ला जों जौ फाग्ला राजखान्थिगिरि नङा। दिनै नोंथांमोनखौ बिसेस मोनसे खारननि थाखाय प्रेस मिट खालामनो थाखाय जोंनि पार्टिया लिंहरनाय जादों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ लानानै जोङो क्लियार खालामनो नागिरदों जे मैया खाम्फा बरगयारि बिथाङा मानाव गेदेर जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जा UPPL सरकार, बे UPPL सरकारा 3 बोसोर खावसे दाननि गेजेराव मुंबो खामानि मावनो हायाखै बा मावाखै। बे बुस्थुखौ मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनो नागिरदों। आं बाथ्राफोरखौ बुंथिनायनि सिगां मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनि सिगाङाव क्लियार खालामनो नागिरदों जे बर'आव मोनसे बाथ्रा फाव दङ, जेरै बिफा एरै फिसा होननाय। नाथाय 21st सेन्चुरिनि दिनैनि बर' लिडारफोरा बे जेरै बिफा एरै फिसा होननाय रावखौ नंखाय होननानै प्रमान होनो हाबाय आरो बेखौ प्रमान होदों जोंनि UPPL दोलोनि गाहाय आरो जोंनि BTR सरकारनि गाहाय मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि UPPL सरकारा। माब्रै होनोब्ला जुदि सोरनिबा बुंनाय बायदि हाग्रामाया 17 बोसोर राजखान्थिनि एक्सपिरियेन्स दं, रोंमोन्दांथि दङ होननानै राजखान्थिनि बेलायाव UPPL दोलोखौ BPFनि सोलोंसा होननानै बुंनो नागिरोब्ला बाथ्राफोरखौ जोङो गोदोनिफ्राय जोङो थाखोसेनिफ्रायनो फरायबोनायाव बाथ्राफोरखौ जोङो फरायबोबाय थानाय हिसाबै पलिटिक्सखौ संदानो आरो पलिटिसियाना पलिटिसियानखौ संदानो बे बाथ्राया सैथो। नाथाय लाइक फादार लाइक सन बा जेरै बिफा एरै फिसा, बे बाथ्राखौ जों बेखायनो नंखाय होननानै प्रमान होनो हाबाय जे जुदि BPF दोलोखौ जुदि UPPL दोलोनि सिनियर हिसाबै हमनानै लायोब्ला, जुदि लाइक फादार होननानै हमना लानो नागिरोब्ला, जोंनि UPPL दोलोखौ लाइक सन होननानै बुंनो नागिरोबा जोङो BPF दोलोखौ फल' खालामाखै। थामहिनबा BPF दोलोआ जोंनि जा अननायनि जिनज्रि, जाय अननायनि जिनज्रिजों रोजा रोजा बोसोरनि गेजेराव बोसोरनिफ्रायनो जोङो गासै जाथि जनगोष्ठिखौ सरजाबनानै मोनसे गाहाम समाज खुंबोबाय थादोंमोन, मोनसे गाहाम थासारिजों गावनि हारिखौ जौगाहोनो हादोंमोन। बे थासारिखौ थांनाय 17 बोसोराव BPFआ जौ जुवा ड्राग्स 365 सानाव 365 सान मेला खालामनानै समाजखौ गेसेव खालामबोदोंमोन बा फेसेवबोदोंमोन। बेनिखायनो समाजखौ फेसेवग्रा, समाजनि गाहाम थासारिखौ फोजोबस्रांग्रा, अननायनि जिनज्रिखौ बस'ग्रा बे BPF हान्जा, जाय पलिटिसियानफोरखौ जोङो जुदि साननानै नायो, बेखौ दिनैनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फल' खालामालासेनो गुबुन मोनसे गोदान थासारिजों गोदान मोनसे समाज दानायनि बेबस्थाजों दिनै जोंनि सरकारा आवगायलांदों। बेनिखायनो लाइक फादार लाइक सन होननाय बाथ्राखौ बा जेरै बिफा एरै फिसा होननाय बाथ्राखौ दिनै जोङो नंखाय होननानै प्रमान होनो हादों। थामहिनबा फिसा नङा। BPF दोलोखौ जों जुदि जौ फाग्ला राजखान्थिगिरि होनोब्ला जों जौ फाग्ला राजखान्थिगिरि नङा, बेखौ जोङो नंखाय होननानै फोरमान होनो हाबाय। बिथाङा होनदों प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव UPPL दोलोआ जेबो मावनो हायाखै होननानै। दा आं बेखौसो बुंनो नागिरदों, आं बेखौ फोरमान होनो नागिरदों। जोङो UPPL दोलोआ जेब्लायबो डाटा बेस पइन्ट्सफोरखौ लानानै बाथ्रा बुङो। माबोरै बा डाटा बेस पइन्टफोरखौ लानानै बाथ्रा बुङो? जोङो थांनाय 3 बोसोराव 1200 किल'मिटार्स गुडविलनि लामा बानायदों। SOPD लामा बानायदों जोङो 600 किल'मिटार।
Chief Minister Port Pokikoron 600 kilometer स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामदों जोङो 6000निख्रुइबो बांसिन जोङो एपइन्टमेन्ट होदों कलेज प्रभिन्सियेलाइजेसन खालामदों जोङो 10टा बेनि अनगायैबो टेट टिचारफोरखौ लाफानानै जोङो टेट टिचारफोरखौ एक्सक्लुड खालामनानै जोङो टटेल 1999 गासै जोङो बै समनि OBB नङा होमबा OBB समनि जोङो फोरोंगिरिफोरखौ जोङो एपइन्टमेन्ट होनाय जादों बेनि अनगायैबो जोङो मडेल स्कुल दाफुंनो हादों सुजित नार्जारी अदितिरामखौ जोङो 40टा गायसनबा लुखांनो हादों बा लुखांगासिनो दङ फाइनाल जाजोबाखै सिलागां कमप्लेक्स जोङो बानायनो हादों जाय सिलागाङा BLTनि आफादगिरि गायसनगिरि आफादगिरिमोन जाय सिलागाङा BPFनि मडेलमोन बे सिलागांनि मुंख्लं खाम्फायाव बिथांमोना दिनै बिबार बारसे बावफेराखै बिथांमोना दिनै सिलागांनि गासैबो मांखरसालिखौनो बेन्दों बेनला हाग्रा बंग्राजों बुंफबहोना दोनो आरो बेफोरबायदि सिलागां बायदि सासे बिर जोहोलावनि मुंखौ जुगामि सनानि हांखोजों लिरना दोननो थाखाय जों दिनै सिलागां कमप्लेक्स बानायनाय जादों जालाखौ थामहिनबा टिकेन्ड्रेज रुटनि मुङाव जोङो फिल्म हल बानायदों BTR आवहाय गासै 6 PMAYG जोङो जा न' लुदों बे न'खौ जोङो 3 बोसोरनि गेजेराव 2,19,701 किन्तु 17 बोसोराव BPFआ 39,000 न' लुनो हादों दानिया बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जानानै फैदों हाया जोंनि थांना थानायनि मानसि महरै फुंखा BPFआ बै समाव मोनसे गाज्रि राजखान्थि गेलेबोदोंमोन आं बेखायनो बुंदों our UPPL party is not following the ideology and strategy of BPF जे थांनाय 17 बोसोरावहाय BPFआ बर' अनाबर' पलिटिकेल पार्टी सृष्टि खालामहोदों हाखौ लानानै मानोना BPFआ मोनसे बाथ्राखौ बुंदोंमोन बै समाव जे काउन्सिला only for the tribal and Boro people not for non-tribal and other belonging communities होननानै जायनि जाहोनाव बिथांमोनखौ हानि मोन्थाय गैया होननानै बिथांमोनखौ नासयनाय गादबनाय सोबख'नायनि थाखाय बिथांमोना अबर पलिटिकेल पार्टी सृष्टि खालामनानै जोंनि बे समाजावहाय बिशृंखला मोनसे थासारि सृष्टि खालामदोंमोन जोङो बिथांमोननि दिनाव मोनसे बाथ्राखौ रोखा आं लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ जे दिनैनि दिनाव जोंनि UPPL दोलोआ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 1,14,000 न'खरनो जोङो हानि पाट्टाखौ होनो हाबाय 1,14,000 बे 1,14,000नि गेजेराव माखासे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट दंदेरो 26,000 सामथिं बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि बेखौ लानानै टटेल जोंनाव 1,14,000 जादों 15,000ल' न'खरनो हानि फोरमान बिलाइखौ एबा मियादि पाट्टाखौ होनो हादोंमोन दानिया बाथ्राया जादों 3 बोसोरनि जोंनि मावनाय आरो 17 बोसोरनि बिथांमोननि थगायनाय बेनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदों दा खाम्फा बिथाङा मैया सांबादिकफोरखौ बुंदों जे मा होनो सांबादिकफ्राबो दिनै UPPL दोलोआव भट होआ होदों होननानै आं मोनसेखौसो स्पष्ट खालामगोन दिनै BPF पार्टी होननाय अस्तित्व गैलिया मानो अस्तित्व गैलिया BPF पार्टी होनोब्ला सानैल' सोद्रोमा दंसै बे जादों हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्म बे सानैनि अनगायै काउन्सिलाव BPF पार्टी गैलिया जास्ट खाम्फाया MP इलेक्शननि सिगांनो UPPL दोलोआव जइन जानो गोनांमोन बिथांखौ जइन जाजानो गिनानै खस्थ' मस्थ'यैनो थाखा गारहोनायनि मिजिंजों बा गावनि मुंखौ माने थिसनफिननो थाखाय BPFआ MP केन्डिडेट लिस्ट हरनायनि लिस्टआव मुं थिसननायनि थाखाय खाम्फा बिथांखौ लाखिनायनि थांखिजों बिथाङा टिकेट गेलेहोनानै माबानाय जादों गतिके MP इलेक्शनाथ' खाम्फायाथ' 100% बाथ' जेननाय देरहानायनि बाथ्राखौनो रायलायनो हाखाला
जेनखाबाय, जायनि जाहोनाव खाम्फा बरगयारी बिथाङा दिनै केम्पेइन खालामखांनानै न'आव फैयोब्ला जौ लोंनानै रुफु रुफु गाबनाय जों खोनागासिनो थाखायो। बिथांमोननि इन्टारनेल जेसेबां पलिसिलाय बेखौ जों खोनाफैखायो। मोनसे बाथ्रायाल' रोखा जाबाय, आफ्टार द एमपि इलेक्शन रिजाल्ट डिक्लारेशन खाम्फा बरगयारीया जोंनि UPPL दोलोआव जइन जासिगोन आरो आं UPPL दोलोनि सासे सोद्रोमा बुंथिगिरि हिसाबै बे बाथ्राखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो फोरमायनो नागिरदों दे 14 नं चिरां दुवार ब्लकखौ खाम्फा बरगयारीनो जोङो फैगौ 2025 मायथाइयाव UPPL दोलोनि सासे सोद्रोमा हिसाबै थिसननाय जागोन।